दुखु जायो जानो लोंनो सुखुआ उन्दुनो सुखुआ जों लामा लान्दोआव ओंखारनो हायै अबस्था जासिगोन गार्जेन हिसाबै आंनो जाथाया दा फोरमायनो सानदों आंनि हिन्जावआ खारनानै दं दा आङो बेखौ लुबैयो जिखुनु जा जेराव दं आं बेखौ दा लुबैयो आंनि फिसा दं सासे आंनाव अननाय दं आं आंनि फिसाखौ गोसोखाङो आरो आंनि हिन्जावखौ गोसोखाङो दुखु जायो जानो लोंनो सुखुआ उन्दुनो सुखुआ नों गोजानाव थानाय समावहाय नोंनि हिन्जावनो फन हरोना हरामोन आरो हरनाय समाव नों माबायदि आन्दाज मोनो आंनावहाय आं अरुणाचलाव दंमोन अरुणाचलाव थानाय टाइमाव आंनावथ' मबाइल गैया आं लोगोफोरनि मबाइलजों हरोमोन बेनावहाय आङो बेखौ समनि गेजेराव फन बुब्ला बेस्थ' मोनो आरो आं बेखौहाय सोंब्ला बियो आंखौ राग जोङो बायदिसिना गाज्रि सन्देह लायो नों आंखौ बेफोरबायदि बे खोथाखौ बुङोमोन बियो आंखौहाय दा नोंनि सन्देहआवहाय बियो दस्रा हौवाजों खारलांदों ना बबे जायगायाव दं होननानै दा आंनि सन्देहआव बियो दस्रा हौवाजों खारनानै दङ दा खोनानाय बायदिब्ला बेंगलरावहाय जों खोनानानै दं बेखौहाय दा हौवा जाय मानसिया लानानै थांदों नोंनि हिन्जावखौ बे हौवाहाय हिन्जाव दंखायोना गैखायाबा बेखौथ' दा जों बुंनो हाला हिन्जाव दंना सेंग्रा मानसिया जिखुनु जा जों खोनाबाय जे खारदों आंनि हिन्जावआ गुबुन हौवाजों बेखौल'सो जिहेतु दा बेंगलराव दं दा बिनि सायाव जों एक्सन लायो बेनो जिखुनु जा जोङो दा मोनजानो लुबैयो आरो मानसिखौहाय पुलिसनावहाय जोङो होदों केस टेस्ट दा पुलिसफोरा लकेसन नायनानै जोंनो खिथादों बे मानसिया बेंगलरावहाय दङ होननानैहाय लायनायनि माबाफोर लाहार फाहार खालामदों नामा लायनायनि जों लाहार फाहारबो खालामनाया खालामदों न'खरनि बेबस्था गाज्रि जोंहा थाखा फैसानि आंखाल बिनि थाखाय जों हायाखिसै आंनो जाथाया आंनि बिहामजोआ दाखालि थांनाय सप्तानि रबिबार सानखालि आंनि न'निफ्राय ओंखारलांदों गासिबो सि जोम गावनि गानग्रा जोमग्रा थफ्लाजोबदों ओमफ्राय गावनि डकुमेन्टस गासिबो लांजोबदों ओमफ्राय फिसाजो सासे लांफादों बेसेबां बैसोनि फिसाजोआलाय बोसोरसे मास मोननै जाबायमोनदां मास मोननै जाबाय बियो दाखालि आब'नाव आङो आलासि जाहैदोंमोन बे आलासि जाहैनायाव आङो आब'निफ्राय आब'नि दख'नाखौ गानबोदों बे आब'नो बे दख'नाखौ हैफिननांगौ होननानै कसुगावनि ओमफ्राय बेयो टट'जों जेब्ला जोङो गिर्जायाव 9थायाव गासिबो ओंखारलांजोबो बे 9थानि टाइमनि गेजेरावनो बियो टट'खौ भारा हमनानै बियो थांदों गावनो खुद थांखादोंना बेयो हारसिङै औ हारसिं थांदों नोंसोरहा न'खराव माबाफोर सन्देह दंमोन नामा नोंहामजोनि सायाव सन्देहआ माने हराव बियो हारसिङै मबाइलजों रायलायोमोन आङो समनि गेजेराव खोनासंबायोमोन खिन्थु मा बुंदों मा रायलायदों बुजिया खोथाखौ बिनि फिसाया बहा दङ बिनि फिसाया अरुणाचलाव दंहैयोमोन बहा थांनो होननानै थाङा बे बिहामजोआ आब'नि दख'ना गानबोदोंमोन आलासि जाहैनायाव दाखालि बे दख'नाखौ आङो आब'नो हैफिननांगौ होननानै दिनैसिम फैफिनाखै ओमफ्राय माबाफोर मोनथिदों नामा मिथिनायाथ' जोङो बे माबा सोरबा नोंहामजोआ दे थांनाय रबिबार सानखालि बेखौ टट' ड्राइभार दोनलांदों नालाय बे टट'निफ्राय ओंखारनानै बियो थांदों ओमफ्राय दान्दिसेनि उनावनो बियो फन हरफिनदों टट' ड्राइभारनो आङो सफैबाय बेवाइफोर होननानै बिदि बुंहरदों आरो थ' जोङो जेबो खबर मोनाखिसै उनाव जोङो न'आवबो थांनानै सोंहैबाय फैदोंना फैयाखै नोंसोर मिथिगौ ना मिथिया बेबायदि सोंहैदों